फावगालि आंखौ मानो लिंहरनाय नों? आं एसे एसेयावनो गाबोना बेनिखायनो नोंखौ हमथानो लिंहरदों आं। आयो नों आंखौ गाबनो थाखायसो लिंहरदों आरो? मानो गाबगोन जेन'बा? आं दिनै एमाव राजाजों ब्रेकआप खालामगोन। माखौ मिनिखो दे? नों आरो एमाव राजा ब्रेकआप? फोथायथाराहाय आं। एबाराव ब्रेकआप खालाममारगोन आं। मानो होनोब्ला एमाव राजाया हरनि 2-3सिम सोरजोंबा रायलायबाय थायो, अनलाइन थाबाय थायो। आरो आं मेसेज हरबाबो थाब रिप्लाय हरा। उन्दुनो ओंखारबाय गुड नाइट होननानै आरो इन्स्टाग्रामावबो नुयो आं, फेसबुकावबो नुयो आं बेखौ आरो सिख्लाफोरनाव जि रियेक्ट हरो। आङो मा होनबावगोन दे दा? आला सानै गोजोन माथो। एमाव राजा ब्रेकआप खालामनोसै दिनै। ब्रेकआपा ब्रेकआप होननानै बुंबानो जायाब्रा। मुसलमानफोरनि बायदि तालाक खेबथाम तालाक होननानै बुंबानो तालाक जानाय बायदि नङाब्रा। एसे गोरबोनि मोजां मोनलायनायनि थैस' थांस' रायजो जानायनिसो। बैथ' बादालिसो नङा होमबा? बादालि नोंथ' गोमादोंसोमोन ना? औब्रा नोंथ' गोमादोंसोमोन ना? औ आंखौ थफिरामा गारनानै फैदों। माबायदि थाना थफिरामा? ओइ फावगालि लाबे माइ आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। दिनै ब्रेकआप खालामनाङा ना? बुरखायबाय नालाय गोसोआनो गलिलायबाय। होमबालाय माथोबाव लाभ इउ। अके लाभ इउ टु। होमबा आं न'आव थांनोसै दे, आइया दा आंखौ नागिरलायगोन। आच्छा दे आं बादालिखौ न'सिम दोननानै फैगोन, नों न'आव थांदो। जागोन दे। नोंखौ नुनानै जोबोद मोजां मोनबाय। जों गिबायसो दङमोन। औ आंखौ सासे भिखारियासो हेफाजाब होदों। बे नङामोनब्लाथ' आं फैनोनो रोंनाय नङामोन। आच्छा दालाय बहा थांगोन? बिराद मोनावगोन ना? थ' जों दोननानै फैगोन। थाङा माथो आङो जोंहानि आफानि न'आवबो थाङा। आं लाजिदों। आब' गुमैमोननि न'आवनो थांगोन आं। औ होमबालाय जों दोननानै फैनोसै। औ थाथ'। बिहावसो ओइ बिहावसो बोरो नोंसासो बादालिया? नैबे खदालखौ सिनायदोंना नों लांसुनिया? औ खदालखौथ' सिनायदोंमोन, ओमफ्राय बादालिया बोरो? बापावै बोरैबा नांगोनलै। आंनि फिसाजोखौ आलाय सिलाय खालामग्रा नों ओंखारलां आंनि न'निफ्राय। बापावै बिहावसो मानि एसेबां रागाब्रा? मानि एसेबां रागासो होननानै बुंदों? आंनि फिसाजोखौ मानो बावगारबाय थानांगौ नोंलाय? जुदि आंनि फिसाजोखौ मोजांखौनो मोनामोनब्ला मानो हाबा खालामनाय नोंलाय? मोनोलै बिहावसो मोनो। आंनि गोरोन्थि जाबाय, आंखौ निमाहा होदो। आंखौ मा साजा होयो उनाव होबाय थादो। बादालिखौल' थिनहरदो आंनो। दया आंनि फिसाजोआ। हा माथो जाखो बियाय? न'खरनि बिहामजोफोरा न'खराव थाबासो समायो, बेनिखायनो जों लांनो फैदों। फिसालानि आखलखौ नुवाखै नामा? आंनि फिसाजोखौ खेबसेल' नङा खेबनै गोजोन मानो गले गले बावगारबाय थानांगौ? रावबोथ' बावगारगोन, बिनिखायनो आं आंनि फिसाजोखौ हरा। ओइ बोराय नों हरा होनबानो जायाना। नोंनि फिसाजोआ आंनि हिनजाव जाखाबाय, रावबो होबथानो हाया जोंखौ। दे बहा दङ फिसाजोखौ लिंहरा मानो? आंनि फिसाजोआ न'आव गैया। आच्छा मिथिखाबाय आं, बिगुमै मोननाव दं। अब्ला बिहावसो आंखौ निमाहा होदो, आं नोंसाजोखौ नायग्रोनि। बियाय फिसालानि जानानै आं नोंनाव निमाहा बिबाय। मानसियानो लाबथुर गैयैसो, जेखौबो थाल लानो रोङा। बेफोरखौ आं जेबो मिथिया। आं आंनि फिसाजोखौनो दुखु होआखै आरो नोंसालाखौ आं मालाबाबो दुखु होनो होआ। आंनि फिसाजोआ माबा मोनसे जानांगौबा नोंसोरनि न'खरखौ आं गारा। ओंखारलां। जागोन दे बियाय, आं नोंनि थासारिखौ बुजिखादों। नोंनि जायगायाव आंबो थानायमोनब्ला बिदिनो खालामगौमोन आंबो। ओंखारलां। जागोन दे। आंनि फिसाजोआल' दाबायदियाव माबा मोनसे जाथों। नैबे बोराया दुखिया जानो हागौ, नाथाय फिसाजोनि थाखाय संसारखौनो उलुट पालुट खालामजोबगोन आं। मोनथिना मोनाखै बिसोर सासे बिफानि पावारखौ। हा बे जावलियाया नोंखौ रायबाय थाथारसै नामा दाना? औ आयै एसे एसेयावनो आंखौ होखारबाय थायो। मालाय गोदोनि गोसो थोनाय सिख्लाफोरखौल' गोसोखांबाय थायो। आखला सोलायथाराखैथ' आरो फैथोंल' बियो, बे बाराव फैथों बियो। आंहा गोसोमबो जाहैबाय नालाय, बेनिखायनो सैजाया खालामजाबाय थायो। ओरैनोसो मानसिफ्रा बुङो महर मोजां नङाबाबो जायो, मावनो दांनो रोंबानो जायो होननानै। हनै मालाय सिं सिं गुफुर हिनजावसो नागिरखुमाबाय थायो। हा बिनि आखलानोथ' मानो बेफोरबायदि मार? हा मोख्रानि आखला मालाबाखि सोलायो। बिनि थास'आ दाबो मान गायाखैना? र' अजा मोजां सासे मिथिगौ आं, बेनाव थांनानै खालि नोंखौल' मोजां मोननाय खालामनोसै आं। नोंखौ नङाबानो थांनानै थानो हायै बायदि खालामना होनोसै आं। बेफोरबायदि मुलि मोनो आरो आयै? मानो मोना जानो? हनै बै गब्ल' मोना बिहामजोखौ सैथारानो, बिहामजोखौ मुलि दौनानै दा बिहामजोआ खारबाय दा। बेखौनो मालाय हौवाजों खारनाय होननानै खोनादोंमोन। खारा माथो, गावहासो माला खारफेरग्रा बेलाय। सानफ्रामबो गब्ल'नि फिसालाया फैनानै हिनजावखौ बुबाय थायो। दाखालिबो अरखि खान्दाजोंनो खुबैख्रांजोबनानै होदोंनो। इसिबां खस्थ'? औ
हिनजावखौ फैनानै बुफैबाय थायो बिहामजोखौ गोदोनो नांखाथारानो फिसालाया गोसो थोना लाबोनायखाय लानांगौ जाबाय हनै फिसालायाबो जौ लोंना फैनानै हिनजावखौ बुफैबाय थायो बे अरखेजों गारफबना होजानाया मोखां दोलाजोबना थादों दा दा बिहामजोखौबो नांखाथारामोन नालाय दा बे हनै बे गब्ल'नि हिनजावा मालाय सोरबा बांगालनाव सोरबा बेंगुलि अजानाव मुहुनि लायै लायै हिनजावखौ बिहामजोखौ खारनाय खालामहोथारबाय दा बेखौनो सोरबा मालाय हौवाजों खारस'नहैदों मादों होननानै दावराव खालामनायालाय मबाइलाव मालाय लोगोनावसो दंहैयोनो जों हिनजावफोरखौ ना मानो इसेबां एसे बदनाम होयो जाय गाज्रिया गाज्रि खाथार बिसोरखौबा जेबो होना बे गाज्रि हिनजावफोरनि थाखायनो मोजां हिनजावफोरा खस्थ' जाबाबो रावबो नुसनला नंखायसो बुंदों सानगोन ओरैबाबो जों हिनजावफोरनि दाया बाराखा हौवानि दायबाबो हिनजावनि दाय जाखायो हौवाफोरालाय हिनजावफोरखौलाय सिङाव थाजानो लुगैयो आरो बारा हिनजावफोरजों जुदि नांलायनायाव हायाखै होमबालाय गाज्रि राव दिहुनबाय आरो मिन्थिखायो आङो गाज्रि राव दिहुनसिगोन न'खरखौनो बायदिसिना बुंसिगोन माथो दा नोंफ्राबो गोदो बिदिनोमोन आरो गावहा जौ लोंनानै फैसिगोन हराव थिगसे आं माबा मोनसे बुंफिनबा आंखौ बुसिगोन दा आरो खोथाजों बाथ्राजों जुदि जेनबाय गावहा आंखौ फाननानै जाग्रासो होनसिगोन उनाव नङा माथो फाननानै जाग्रा होनबानो देरहानाय बायदि मोनथारो आरो माने एसे गोदै गोबाब रायलायदोंब्रा बिमा फिसालाय लानजाय थिखां फैदों आंनावलाय मानो लानजाय थानांगौ जाखोब्रा आं हले दिनैसिमबो लानजाय नुवाखैलै देलाय नोंसोर नायनानै होलाय देलाय आंनाव लानजाय दं नामा नायलाय बेखौसो नायलाय आंनि खिथुआव लानजाय ओंखारदों नामा लाजिनो रोङै नेवलाय नोंनाव इसेबो लाजिनाय गैथारला नामा आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि आलाय सिलाय खालामनो माला आलाय सिलाय खालामलायखोब्रा गोदान हिनजाव लुगैबाय थायो इसेबां थास' जादों नामा नोंहा इसेबां थास' जादोंबा मान गाननाय फुननानै होनोसै आं मायाव थास' जालाबायनांगौ जाखोब्रा जाला माला बुङो आंनि फिसाजोखौलाय मानोथो गोदाव सोराव खालामगासिनो नोंलाय दा आंनि फिसाजोखौ मा बुरैनाय मोनबाय नामा नोंलाय गोदान हिनजाव नागिरबाय थाबावनो लाजिया जामायला आंलाय सोरखौ नागिरखोब्रा आं नोंसाजोखौनो बिराद मोजां मोनो नै होननानै बुंदों ओमफ्राय बाद' 789 नोंसानो फाजि होननानै बुं हांग्रे सना थौदो न'आव गैया फिसाजोखौ हगार हरलां मानोलाय हांग्रे थौ न'आव थौदो आं थाङा नोंहा सोरखौ मोजां मोनो मोनहैबानो जाबाय सोरखौ लानो गोसो जायो लाबानो जाबाय हांग्रि जों जायखौ लुबैयो बेखौ मोनो नामाब्रा जों जि बुस्थुखौ हास्थायो बेखौ मोनगोन नामाब्रा आं दा आमेरिकायाव गंसे न' लुगैयो आं मोनगोन नामा लुगैबा मालाय लुगैनायाव सिमां नुनायाव जेबो थाङाब्रा बिदि होननानै हिनजाव लुगैबाय थागोन नामा नोंलाय बेसे मानखांबाय थायो नोंहालाय मासे रागा जोंनानै दङब्रा बिखुनजोआलाय जेनेबा हले हिन्दी इंराजिसो ओंखारगोन खुगानिफ्राय बांद्राय आंनि फिसाजोखौ खस्थ' होबाय थानाया लाजिनायबो गैला बहा लाजिनो रोंनो पलिटिकेलनि मानसियालाय नंगौखौ नङा नङाखौ नंगौ नुदोंखौ नुवाखै नुवाखैखौ नुदों मावदोंखौ मावाखै मावाखैखौ मावदों जाग्राफोरालाय मानो जाला माला बुंबाय थायोब्रा हांग्रि सना थौदो न'आव गैया थाङा नोंनि आखला सोलायागौ माने आंनि फिसाजोखौ मोना हिन्दी फिल्मफोरनि बुन्दिथां माथां सानैनि मोजां मोनलायनाय हेंथा होनो नागिरखोब्रा नोंलाय लाजि रोङि हामगौ आइखौ बिदि बुंनो आं नोंसानि आइखौ बिदि बुङाखैब्रा थांखिनानै आं एगजामपोलसो लादोंब्रा आं बिखुनजोखौ बेसेबां मान होयो सनमान होयो नाय बिखुनजो ना नोंखौ आं बेसेबां मान होयो थै नोंनि मान होनाया आलासिफोरा फैसिगोन ना दसे उनाव मासे गोजौलै मानसियालाय आरो सोर आलासि फैनांदोंलै गोमाय मानो फैदों नों जोंहानाव बेबो आलासि फैनो गोनाङाव आच्छा आलासि फैबा आङो बे न'आव फैनो मोना माने नोंसोर दा मैसो बेदर मिथुन बेदर मै बेदर घरियाल बेदर जाखुमासिगोन आरो खर' सिङाव थाम्फै गोनां थाम्फैया बिनि मेलेम थैखौ जाजोब्बाय बियो बेनिखायनो मा होननांगौ मा थादों बे नोंबोना फामिनि हौवा गोदान लागासो नायनो फैनो नागिरदों दा सोरलाय सोर जानांगौ जाखो आंनि बयफ्रेन्ड दानसो राङा आरो नोंखौ नायनो फैनो नागिरदों गुमै थांदो नों न'आव आंखौ होखारलायदों दानो नों माबा माबिसो बुंलायगोन थानो लुगैथारदोंबालाय सिरि थाबानो जाबाय आरो दा गेजेराव आलासिफोरजों जेबो दारायलाय आंनि माना नोंसोरनि खाथियाव इसेबां एसेल' दिनैसो बुजिबाय आं फामे फैबाय नोंसोरो फै न' सिङाव जिरायफै दे न' सिङावनो जिरायहैदो फै मालाय बिखुनजो बे गन बायदि बिजामादैखौसो मोजां मोनबाय नामाब्रा नोंलाय नोंहालाय मा नांजाबाय थादों मालाय गाबागाव फसन जानानै लालायनो नागिरदों लालायथों आरो नों मिथिगौ ना बे दानसोरांनि बिफाया सोर बेनि बिफाखौलाय मानो नांगौ बे दानसोरांनि बिफायानो जाहैबाय दाउस्रि देलायनि फार्स्ट हौवा गिबि बिफायानो जुदि हिनजाव सानै लादोंबा फिसालायाथ' लाथारगोनलै सोर बुंदों नायलाय सोर बुंदों मा आं बुंनो समायमोन नामा लाजिनाय गैयै गावहानो हिनजाव सानै साथाम लाग्राया मालायखौसो बुंदों थै नों
वाइला जामाइला बे बिखुनजो आंखौ मालाबाबो मान होमारालै मान होजानाय खामानि मावबासो मान मोनगोन दा नोंलाय नोंनि आखलानो जायाबालाय नोंखौलाय सोर सुखुनांगौ जाखो ओमफ्राय मा नों बेवहायनो थासिगोन नामा हा आंजों थांफाला नामा थाङा आङो आरो आलासिफोर फैनाया दावराव दावसि खालामनाङा खालामगोन नों जुदि आंजों न'आव थांफायाबा मानो ओंखाम ओंख्रि संनायाव मानसि गैया जादों बेनिखायनो आंखौ नांगौ जादों नङा होमबा थोद बिदि नङा आं नोंखौ गोसोखांदों गोसोखांनायानोसो जौ लोंनानै फैबा हिनजावखौनो सिनाया हो बै थांखांनाय हिनजावफोरखौल' गोसोखांबाय थायो जौ लोंबा आं बायदिसिना बुंफ्लाङोलै बुंनो होननानै बुंखायो जौ लोंनानै बुंदों होननानै बुंनाङा नोङो जौ लोंबासो माखासे सैथो खोथाफोरा खुगा सिंनिफ्राय ओंखारो नों मा सानो बे रावखौ जौ लोंनाय समावसो बुङो नोंनि गोसो सिङाव मा दं मा हास्थायो मा सानो नोङो मानसिफोरखौ लानानै बेफोर गासैबो खोथाया जौ लोंखांनायनि उनावसो ओंखारो बुंनो थाङोबा सासे मानसिनि आखल आखुखौ जौ लोंनायावसो मिथियो जौ फेनायावसो आरो नोङो आंनि फारसे अननाय दङब्ला आलासिफोर फैदों जेबो बुंनाङा नोङो सिरि सिरि था नङाबा न'नि फारसे ओंखारलां माथो आंखौ नालायाव गोलैना थानाय हाब्रुजों सिथाबना थानाय अमा बायदि बेबहार खालामथारबायलै बिसोरलाय नुबानो मोनामनाय बायदि खालामथारबाय माथो आंखौ बिसोर अमाराजा समस्रि नों आलासिफोर फैनायखाय आंखौ लिंहरदों आरो आइया आलासिफोरजों एसे रायलायफै होननानै आच्छा नोंखौबो लिंहरलायदों होमबा औ नोंखौ लिंहराखै होमबा लिंहरदों आंखौबो आंग्रिमोनदिया फैग्रोबाय बिनि उनाव आं फैबाय दे मोजाङानो जाबाय मानोथो बाहेरायाव गसंबाय थाखो थुदो न' सिङाव मा जाखो अमाराजा मा जाखो समस्रि जेबो जायाखैलै समस्रि अमाराजा मा जादों बुङा मानो सोरबा माबाफोर बुंदों नामा समस्रि नोंखौ आं गोदो बिराद दुखु होदोंमोन ना बिनि साजाखौ मोनगासिनो दङलै आं गोदोनि थांखांनाय जाथायखौनो गोसोखांबाय थायो नामा दाथ' जों न'नि मानसिसो जाबाय सोमोन्दोआव आं नोंनि बेवाइसो जाबावो नङाबा बिबोनां हांग्रिमोनदिजों आंजों बारा बैसोनि फारागथि गैया आच्छा आं बावगारबाय थायोलै नों हांग्रिमोनदिनि बिनानाव होननानै बिनानाव जानाय नङा दां हांग्रिमोनदिया आंनिसो दुइसिन खोमा जियानो जादोंला दे नों मोजाङैनो दङ ना समस्रि औ आं मोजाङैनो दङ नोंलाय आंथ' बुंखाबायना आं साजा मोनदों नोंखौ गोदो बिराद दुखु होदोंमोन ना बिनि साजाखौ आं दा मोनगासिनो नालाय थांखांनाय जाथायफोरखौ लानानै बाथ्रा दाबुं होननानै बुंदों ना अब्लाबो नों मोजाङाव थानायखौ नुयोब्ला जोबोद मोजां मोनो आं समस्रि मानसिनि जिउआलाय मोजां नङाबाबो मोखाङाव मुखा गानफ्लानानै मोजां जानानै थानांगोन आरो जों जेसेबांनो दुखुआव थानानै खिन्थिगोन जेसेबांनो जोङो आंखाल खिन्थिगोन मानसिफोरा मिनिसिनोसो बेनिखायनो मोखाङाव मुखा लानानै जेब्लाबो मिनि खुसियै थायो आं बिराद मोजां समस्रि बिदिनो जानांगौ जेरै आंबो बिदिनो थायो समस्रि अब्लालाय दालाय मानोथो दुखु जादों नों मिथिखायो समस्रि नोंनि खाथियाव आंनि मोखांनि एक्सप्रेसनखौ आं सोलायनो रोङा आं मालाबाबो मिनिफ्लानो हानाय नङा जाथारलायबाय दा नायनो सुखुवा मानो सुखुवा वा जोंलारि बिराद सिख्ला गिदिर जाथारबाय माथो आं रबट नङाना एखेनो थाबाय थानो आरो मोनसे खोथा नोंसोर बेफोरबायदि रायलायबाय थानाङा रावबो गैयियाव नलेज सिम नायनो सुखुवा बेना खुगायानो एसे बाराद्रायथारहाय वा देनजारथार माथो नोंना फिसाजोआ खुगायानो एसे बाराथार सोरनि लाखोथाय खुगाखौ बोरैबा खेंख्रा खेंख्रि आंनि लायाखैथ' नोंबा आरो मा बुङो आया रायलायगासिनो आरो आयै आबैया लिंहरदों नोंखौ र' थांगौ अमाराजा फै नोंबो न' सिङाव मा खबरलै जोंलारि गाज्रि मानोलै मा जादों नोङो आइखौ लोगो मोनबाथाय माने इमोसनेल जायो आइखौ नुबानो नोंनि बिखा बिख्ला माने दुलुब दुलुब मावो आंनि आइनिफ्राय गोजानाव था आंखौलाय रागा जोङो मिथिबाय वाला माबायदि जोलैलै बे गथ'आ आइलाक हाफां बायदिथार माथो हाफांनि फिसाजों समस्रिनि फिसाजों बोरैबा उन्दैयाव सोलायलायदोंमोन नामालै मा सानोब्रा आंबो आच्छा आंबो दिनै हावरिया जाबाय मालाय बयबो न' सिङाव मिनि खाख्लायदों जालायदों लोंलायदं आंहा होखारजादों दे सुदै मुलै हिसाब लाजोबगोन आं थफ्लायाव बोननानै दोनजोबगोन आं बिनि उनाव बे बिखुनजोखौ खिथेर लाफैफिनगोन आं खिथेर अन्थाव बाथावनो आंनि बिनानाव बादालिखौसो बिदि खालामनांगौ जाबाय आरो दुनियानि आग्लायनाय हौवा थफेरामा आग्लायनाय बयजोंबो बासि जानायखायनो बिनि आखला बिदिथार बेनिखायनो आं बेजों हाबा जाजानो बादोंमोन नोंखौ मिथिबाय दा बियो नोंखौ लांनो फैबाबो दा थांखा दे आं थाङा जोंलाय माथो होनबावनो ना जों थांलायनोसै नामा न'खरनि मानसि न'नि रायलायलायदो नोंसोर थांदो थां दे होमबालाय बादालि नों जोबोद दुखु मोनबाय ना दुखुथ' मोनखागोन ना आंबो मा
दुगैनानै मोजां दसे रेस्ट लादो आं नोंनि थाखाय गुदुं गुदुं ओंखाम ओंख्रि संनोसै जागोन दे माबायदि मानसि नुबायना बे थफेरामा दुनियानि आग्लायनाय मानसिनि आखल नालाय बेनिखायनो केयारलेसथार बाहेराव मा जादों सोलाय नायहैनि बाप्पा ओइ आंखौनो हाबनो होला होमबा नोङो आं नोंनि नमथैसो जायो नमथै आंखौ आदै होन आदै आदै गैया बायला सालायानो गुसुंसो नामाब्रा बाप्पा ओइ मा जानि गथ'लै लोगोफोर बिनि उननि एपिसडखौ नोंथांमोना गाबोन नुलायसिगोन बाय गुड नाइट